गिबियावनो नोंथांमोननि गेजेराव आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरमायग्रोयो। नोंथांमोना नोजोर बोनो हादों बे बिथांखौ गोबाङानो मिथिदों जानांगौ। बिथांनि मुङा जादों रामसिं बेरला फिल्मनि मुङाव आरो रियेल मुङा जाबाय बिभीषण ब्रह्म। बिथाङा दिनैनि जुलाइनि 4 मोनाबिलिनि 6 रिंगायाव बिथाङा रुंसारि जाबाय। नोंथांमोना बयबो एसेबाबो मिथिबाय जानांगौ, होमब्लाबो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। जोबोद दुखुनांथाव, बिथाङा बर'नि कालसारनि गेजेरजों गोबां फोरोंबोबाय बर' सुबुंफोरनि सायाव आरो गावनि रोंनायखौ लानानै बर' सुबुंफोरनो खोन्थाबाय, मिथिहोबाय, रंजाहोबाय, खुसि खालामबाय। दुखुनि समाव गोबां सुबुंफोरखौनो रंजाहोबाय बिथाङा गावनि बे कालसारखौ लानानै फोरोंनाय एबा गावनि एक्टिंखौ लानानै। दा आं बेखौनो लुगैयो रायजो राजाफोरनिफ्राय मोनफ्रोमबो गाव गावनि धोरोमखौ लानानै बिथांनि सोरगोआव आलो गोजोन मोनहैगोनखौ बयबो आर'ज खालामगोन। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननो फोरमायग्रोयो। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोबां बेमाराव गोलैसोनानै दं होननानै जों मिथि मोन्दोंमोन। दा बिथाङा गावनि देहानि बेरामखौ लानानै बिथाङा थैनांगौ बायध'था जाबाय। दा बेखौनो आं जा मिथिदों नोंथांमोननो आं फोरमायबाय आरोना। दा जोबोद दुखु मोनदों आंनि गोसोआव, बेबायदि गोरों गोरा सुबुङा गोमाना थांगासिनो दङ जोंनि बर'नि सायाव। बेफोरखौ नोजोर लानो गोनाङा गोबां जोंनि गेदेर गोलावफोरनि आखायाव थायो आरो आं बुंनाय हिसाबै। गिबियावनो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय। दा नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो जाफ्लेबाय थानाय जाथाय, गोबाव समनिफ्रायनो बोसोर लायै बोसोर समनिफ्रायनो बेबादि गोमाबाय थानाय, खारखुमाबाय थानाय, मानि जाहोनाव बेफोरबायदि जाबाय थायो जों बुजि मोना। नाथाय जेब्ला जाथाय जायो अब्ला फेसबुकनि दारै इउटुबनि दारै जेब्ला मिथियो अब्लासो जों मिथि मोनो। बेनिखायनो दा आंबो बर'नि सासे इउटुबार जानानै नोंथांमोननो मिथिहोनो लुगैयो जे गासैबो सुबुंफ्रा खैफोदनिफ्राय एबा जाथाय जानायनिफ्राय सांग्रां थायो एबा बेफोरबायदि नांलाय खमलायजों खारथिंनाय एबा गोसो जाबानो बायदि बायदि खालामनाय बेफोरो जोंनि बर'नि थाखाय साबजानाय नङा आरो गावनि सायावबो खहा आरो गुबुननि सायावबो खहा आरो जों बर' सुबुंनि थासारियावबो खहा जायो। बेनिखायनो जों गासै बर' सुबुङा मदद होलायनाया जोंनि थाखाय गोनां। मानो होनब्ला आं बेखौनो बुंनो लुगैयो जे जेब्ला सासे सुबुङा बर' समाजनि आयेननि बेरेखा खामानि मावो अब्ला जोङो गोबांखौनो जों गोरोन्थि होननानै मिथि मोनो। बेनि गेजेराव जों गासैबो रायजो राजाफ्रानो जोंनि बर'नि बेफोरबायदि खैफोद जानायखौ बयबो मदद होनो लुगैयो आरो नाजाबोगासिनोबो आरो नाजाबाय थागोन। दा बेखौनो आं दा नोंथांमोननो फरायना खोन्थाग्रोनि। बे पेजआनो जाबाय नै जफादान दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे पेज। दा बेयाव लिरदों नैबे जुलाइनि 3 थारिखआव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' जफादं सावगारियाव नुनाय सानै आइजोआ दिनै फुंनि मिथि मोनै समावनो न'निफ्राय खारखोमालांबाय होनना जोंनिसिम रैमालिनि हौवाया खौरां हरदों। मिथिनाय बायदिब्ला हौवाजों फनाव रैमालिया गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरो जों जेरावखि थाङा मानो नांगौ बायदि बुंहरदों होनदों। माने हौवानि सिगाङाव बुंहरदों आरोना बेफोरबायदि। खारनाय आइजोफोरनि मुं सासेया जाबाय रैमालि बर' आरो बिनि गथ'नि फेमिलिफोर माखासे 4 बोसोरनि सासे हौवासा गथ' दं। फिसायनि मुं राजिब बर', गामिया जाबाय जफादं कृष्णपुर लासो एबा डिस्ट्रिक्ट आमिनगाव, नैबे पिन नाम्बार 781343, जिल्लाया जाबाय बाक्सा। आरो नैथि हिन्जावा जाबाय सन्जिता बर', बेहाबो दङ 5 बोसोरनि सासे हिन्जावसा आरो 7 बोसोरनि सासे हौवासा, 2 गथ' दं। फिसायनि मुङा जाबाय सन्जय बर', गामि अदला बिथ'फारा नयाबस्थि, पिन नम्बरा जाबाय 781344, जिल्ला बाक्सा। खालि बाक्सानिल'। दा गाहायाव लिरबावनाय दङ नाथाय सन्जिता बर'आ जफादं कृष्णपुर, बे फार्स्टनि बे मानि बे रैमालि बर'नि लिरदों। नाथाय सन्जिता बर'आ जफादं कृष्णपुर गामिनि निरन बर'नि फिसाजो, बिखौ बदलायाव सन्जय बर'आ लांदों। सन्जिता बर'आ बिफानि न'आव साननैसो सिगांनिफ्रायनो थामहिनबा जफादं कृष्णपुर गामियाव दंफैयोमोन। रायजो राजाफोरखौ खावलायदों जे रेल स्टेशन नोगोरफोराव नुयोब्ला नैबे फन नम्बरा जाबाय 8453546433,
जानबुं नाम्बार खौरां होनो खावलायदों न'खरनि सुबुंफ्रा। बिसोरनो नोंथांमोन नायनो हागोन। नैबे बे जाबाय रैमालि बर', नैबे सासेया जाबाय सन्जिता बर'। गोबां दुखुनांथाव मानो बेफोरबायदि जायो। नैबे हौवासा गथ'नि बिनि माबानियो सन्जितानि जागोन बेयो। बेफोरबायदि जाफ्लेबाय थानायाबो जोबोद दुखुनांथाव। नोंथांमोना जेरैखौ नुवा मदद खालामगोन होनना आंनिफ्राय एसे गुरैयै खावलायनाय थाबाय। एसेनोसै नोंथांमोन।